दाबोथ' लोकसभा निर्वाचननि एकदम बिराद व्यस्त मुहूर्त जो पलिटिकल पार्टी न जानी जानी पलिटिकल पार्टी स्वार्थ नाहारै प्रार्थी लेबैखा एवं प्रार्थी मतामति टिकिमेन टिकिबायखा पश्चिम त्रिपुरा 13 जना प्रार्थी पूर्व त्रिपुरा 10 जना और IPF टीबो दुईटा आसनों जों प्रार्थी रेखा प्रार्थी भर्ती टिकिबायखा अयाबलो बेयाव हरो आसमसा दाबो PCC नि प्रेसिडेंट त्रिपुरानि तिनि महाराजा प्रदीप किशोर देबबर्मा ताई INPT नि प्रेसिडेंट विजय रामखर हरो आनो फाजा थाइमानि मनोग्रह साफायो जे कांग्रेस नि तो दुईटा आसन प्रार्थी रेखा जों INPT गबर्नमेन्ट समर्थन खाजा गनरबो प्रार्थी रसाउई खरंनि नै प्रार्थी रसाउई कांग्रेस समर्थन खागी अप्रस्ताव फैयो ओंखाय अप्रस्तावनि बेबारो मिया आंबो सायहका आवाबो जों पार्टी सालायगोना सालाय सिनि मतामत नंगौ जानांगोना आपते हिनै आबोनो बर'निया प्रस्ताव फैनायावनो नाहारै दिनै जों आसुलजा आजुबै मनो सिद्धांत दंखा ना अप्रस्तावनो जों बसिमाया जों पार्टी थिम दंनाय जों बादायलायनाय ini pungat tawo orang cini presiden tawo sen je awda tongnai cini netaro sen salai kha biasa kanaka khodat khlai bro ni congress ni PC presiden cini maras Putri Kisu Deborma Dewi Karangkol INPT presiden बरफ फायै हठात खाय जोंनि प्रेसिडेन्टआव फायखा जों बरफ साखा जे निरब गायनानै जोंनि केन्डिडेट इस्ट बाय वेस्ट न रसायनासि आगम बसाखा आबनो दिनै फुङाव जोंनि प्रेसिडेन्ट जों दिहका आबनो दैजों डिटेल्स जों ब्राय 1 घन्टा हाय सालायखा किन्तु जों अबनो मा साखा जे जों जोंनि स्टेन्ड पइन्ट थिंनो दंनाय जों दिनै पूर्व बाय पश्चिम आसामाव जों IPF टी बाजानाय आबो जों कोनो दै डिसिसन स्लाइजा गैया अबाके जों सालायखा दिनै गोबां मा बर' दं दिनै IPF टी बर' अनेक सन्देह दं प्रार्थी रसानाय हाय हिनाय हिना बर' जत भुल धारणा आबो ठीक गैया ताइबो साका जे पारा रगो गोबां मचिनि BJP खायनाय दं बा कांग्रेस खायनाय दं विभिन्न पार्टी बर' सालायफु जे इलेक्शन पाइखा ओंखायनो IPF रावनो BJP राव सरकारनि नरै होनाय हाय होनो जों कक खानाखा आबो बुल सामानि कक अबाय कुन्द्रि अंगिया जों BJP हाई लेवल जों कक सालायजा जों ताबो NDA दंगो चिनि हाई एलायन्स गभर्नमेन्ट मेघालय दंगो आसाम दंगो बड'लेण्ड दंगो दिनै मणिपुर दंगो नागालेण्ड दंगो आरो बर' हायखायनो बर' बाहायनो बर' इलेक्शन लड़ाई दंलायगो आबो जों सायमोनो जों बाहायनो खरसा नेदानि जों मेम्बार अब सुदु चिनि बिसिबो चिनि अपोजिशन पार्टी रो अबाय क्लाइक बिबान तो सारक माने बुल बेखा खायमने अब लाइक बुल आबाके न ताखाकादि स्पेशली आनि IPF टी पार्टी रोना सानाय नरो कुनो ता क्रेडिट का ताला चिदि जों IPF टी पार्टी या फांनि चिनो ताबो पॉइंट जों काइसनो कक साइतंगो जों तिब्रालेन न नाहरै जों सामंख्लायो चिनि कुनो सरकार कतरिया मन्त्री कतरिया MLA कतरिया चिनि टारगेट दिखाय तिब्रालेन ओ तिब्रालेन तयै जों मुभमेन्ट खायखांनाय आबाङै चिनि बर' आसो खथा तांदि चिनि स्टेन्ड पॉइंट जों आं बारबानो कक साइतों IPF पार्टी जों केवल किरिगै केवल लासिगै जों पार्टी खायतों या जों BJP नो किरिया कांग्रेस नो किरिया जत पार्टी जों किरिया चिनि स्टेन्ड पॉइंट अबनो जों लागातार जों मुभमेन्ट खायतों चिनि तिब्रालेन नाहरै जों खायतों जदिसि BJP राव नर छरै हो हांखाय जों
o denniching no जों लागातार एग्रेसिव मुभमेंट जों खालायनाय जों थानि जनगण दङ जों थानि सिख्ला दङ जोंफोरा हाजार लाख जोंनि सापर्टार दङ आवन बागै जों केबनो गिरिगै केबनो लासिगै जों सरकार खाय दंया जों बार सावा जोंनि हारि बागै दफानि बागै जातिनि बागै जों संग्राम खाय थांनाय जों मुभमेंट खाय थांनाय आवन बागै दाबो गोबां जों खोनाखा जोंनि ससियेल मिडियायाव खोनाखा अनेक बर' अमा एखे बखा दुर्बल थायो बखा बायरायाव कावसाय दङ बर' बिजेपि काखाय रखना हायसनाय आबो कोन दंमैया काखाय हजार आबो कोन बर'खौ थायो जों दिनै आइपिएफटि जों दाबो थिक दङ जों दाबो बार सालाय दङ जों केन्द्र जों सालाय दङ जों माहाय नि मन्त्रि कावना बागै एमएलए कावना बागै आबो जों गिरि दंया दङनाखौ जों आलागाखै जों मुभमेन्ट थायनाय दिनै आइपिएफटि लागातार जों मुभमेन्ट थायथानाय दिनै तिब्रान हावरै जों अबनो जों बार मासाव दिनै तिब्रासानि बागै दिनै थिनांनि बागै दिनै भबिष्यतनि बागै एकमात्र तिब्रालेण्ड मान खांखाय दिनै जत समय सल बुंनाय आबो जों तिन टारगेट तिब्रालेण्ड हायदों सामखाय दङ दाबो गोबां बर' तिब्रालेण्ड हामजागै दोरोक दिनै दल हाबै दङ नलुक खाना थानाय दिनै नमिनेशन डक्टर बहायन जों केबनो एक पिक्चार रमाया दिनै आइपिएफ दिनै रानकरै और ओएसएस जों संदे 22 तारिख सामिट खायब्र बहायन हाजार बर' फायखा बर निजिनि रां खलायो निजिनि पकेट रां बर' खरसलाय बर' फायलेगो पूर्व आसनो जों जगन्ते आफ्रो बाहायनो नलुक खाना दिनै काकेनसि जखन जों नमिनेशन सामिट खायब्र हाजार बर' कुथुमका प्राय निनि 15-20 हाजार बर' कुथुमका जों बर' एक पिक्चार रां रिमाया निजिनि पकेट बायनि बर' खरसलाय बर' फायलेगो जों खाराखा बिजेपि राव बर' ओंखाय रां रगै गारि फ्रि हटेल माइचावनि फ्रि प्लास जों अमाय गोबां खोनाखा बरंस बर'सो बां बर' तो बमाया जों एक पिक्चार जों रां रमाया निजिनि पकेट बायनि बर' खरसलाय फायलेगो अबर जोंनि स्ट्रेंथ अबर जों हार हामजामानि प्रमाण दफार हामजामानि जातिनि हामजामानि पार्टिनि हामजामानि अबर प्रमाण रां करै फानो दुख कष्ट खालाय बर' फायले जागो अबर सबसे दिनै पेकुलियार दिनै आइपिएफ दिनै संगठन नों कांग्रेस हिंदी बीजेपी हिंदी जिकुनु पार्टी हिंदी बर' अमायखौ बर' तो अमाया जोंनि पार्टी जों बार सावो जोंनि पार्टीखौनो जों दुर्बल करै जोंनि हारिमुखौनो जों फेरिया दाउफान जों बर' हाजार बर' फाय दङ निजिनि पकेट रां खरस खालायलायै बर' अमायखौ कष्ट खालाय दंलायगो बोरैबा आं जतन हामबाय मारागो जों बोरैबा जों सावो जों कोनो बखा दुर्बल दांदि कोनो ताकिरिदि जों बाहा क्राकके दाउ नांनाय जों सय लामा हिंनो नांनाय जों गोबैखे सामु तांनो नांनाय अबर नखरैनो आं खाखाव दिनै जों दाख्लाय 2टा आसन जों बाथाय दङ जों पूर्व आसन बासाव पश्चिम आसन जों गोबां बुट मानाय जों आसा खालायो भागो जों आसा खालायो जों दिनै पार्टी जयनाय पाइनाय बिसोर पूर्व आसन जों साइमागा दिनै प्राय 40% दिनै एसटी बुट दङ ते माइनरिटी ग्रुप दङ दिनै प्राय 2.5 लाख बुट दङ दिनै मुस्लिम माइनरिटी बुट दङ आव जों माननाय ते दिनै आरो मणिपुरी विष्णुप्रिया बर' बाहायनो जेनेरेल प्राइज दङ बर' प्राय 50,000 दङ बर' बुटा आरो जों माननाय जों गोबां मानसि बर' फुनखाय दङ इभेन दिनै कंग्रेसनि साबतार वानसाराव बाहायनो तिब्रासाराव बाहायनो जत जों फुनखाय दङ नों सिदान्त सतिक इंखा लराय थानि न कुनो दिसुनता अबता खायदि आइनो जों गोबां मानसिनो जों बर' फुन होय दङ इभेन एमप्लय ग्रुप र गते दिनै कर्मचारी गोबां मानसिनि पूर्वासन बर' बेलायखौ खुसिबायखा जब अमनो একটা दिनै तिब्रानि इतिहास একটা लाइबुमानि तरियनाय जों 70 বছর পরেও একজন ফানো খরকসা फानो दिनै आनचलिक दल जों पार्लियामेन्ट जों हाबमायाखौ सीपीएम हाबखा कांग्रेस हाबखा जों लुखा दिनै थांनाय दिनै कांग्रेस शासन बाहायनो गराय 35 বছর कांग्रेस एमपी संसद हाबखा बर' थाइसेबानो कावसाया दैबो जों सायमानो जे कांग्रेस आमाल' कांग्रेस एमपी दंफ्रो आरो पार्लियामेन्टआव थाइसेबानो कावसाय कांग्रेस एमपी जखन दिल्ली दङ आफ्रोम सबसे तिब्राव रिफुजी गोबां हाबो गासैबो बर' कावसाया लाख रिफुजी हाबमाने बाबा कांग्रेस एमपी दिल्लीआव आजावै दङ साबो एमपी जत सायमानो किन्तु थाइसेबानो कावसाया आबाद जों बतर जों इतिहास जों सिजाक सीपीएम बाहायनो 35 বছর 30 বছর संसद दिल्लीआव आजावै दङ किन्तु बर' थाइसेबानो काव तिब्रासानि मान कावसाया दिनै हारिबान कावसाया आबाङै जों खागाखा जों ताकलाय स्राय खालायजों जों आइपिएफ पार्टी दाब्रक पार्टी जों रिकगनाइज पार्टी रिकगनाइज स्टेट पार्टी जों दिनै वानसौखा जों अबनि इतिहास होनाय जों दिनै दिनै कनै पार्लियामेन्ट जों रहमा हागा तिब्रानि स्राय तिब्रासा ब तिब्रानि दुख कष्टनि कक सानाय दिनै हानि कक सानाय दिनै गोबां मानसिनि प्रब्लेम ब टिसानाय ते दिनै 1 नाम्बार दिनै तिब्रालेण्डनि कक आरो सानाय
Obon bagri sing asau jotto tin brodok te ma wansa te mati prasa jotto no tin angkoine nero kahang ko wansok gui buji gui babe gui tab agami election no 11 tarik ketini পশ্চিমবঙ্গ নাই ইলেকশন te 18 tarik April oke পূর্ববঙ্গ নাই jotto kahang ko wansok gui babe gui ji boro buji na hale ang jotto no koye ang party ni hete সম্পাদক হিসেবে party জেনারেল সেক্রেটারি হিসেবে ang jotto no ani bakhabai khak furbai khak changbai koboi ang tiri obono no tiri phung kaham jotto na ang jarabo ambai